मोना नायगासिनो दं बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नोंगौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा, बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरारि जथुम्माया देग्लाय सानजारि नोगोरनि एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थांगासिनो दं। बे जथुम्माया मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा जानो थांगासिनो दं। दा आं दङ नै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दिन्थिफुंसालि। बेहाय नुनो मोनगोन बर'नि हाबा होनाय आरो बर'नि दोरोङारि दिन्थिफुंनाय। नैबे मेन गेटखौ दा बनायगासिनो दं। बेसेबां जौखोन्दो, बेसेबां बे मेन गेट लुनाया बेसेबां आवगायगोन, जों माखासे बाथ्राखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनि जों मिथिगोन। फै जों मिथिनानै लानि। बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्माया जानो थांगासिनो दं। बिनि लाहार फाहार खालामनाया बेसेबां जौखोन्दो आबुं जाखो? बे समाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद बिनि 12थि बोसोरसालि जथुम्मा, लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माया फैबाय थानाय बे दाननि 30 जानुवारि आरो 1 फेब्रुवारि 2022 खालाराव सानथामनि हाबाफारिजों जागोन। बेजों लोब्बा लाखिनानै जों बेवहाय दिन्थिफुंसालि मोनसे बानायदों। दा बेवहाय जोंनि जा प्रिपेरेसन, बे प्रिपेरेसना अलमस्ट 80% दा कमप्लिट जाबाय। मेन गेटआ नोंथांमोना हयथ' नुबाय थादों। बे समाव मेन गेटआ गाबोननि गेजेराव ओंखारगोन। एसेल' दंसै डिजाइन खालामनो। दा बेखाय सिङाव जोंना गोबां फिसा दङ। दा बेफोरो फ्राय जाजोब्बाय। लाइटिंनि खामानि एसे दङ। लाइटिंनि खामानिया साननैनि उनाव फैगोन। जिहेथु जोङो दिन्थिफुंसालिखौ 28 जानुवारि खालि बेखेवगोन आरो बेखौ बेखेवनो आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलनि मानव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा परमानन्द सांगिया बिथाङा। दा बेनिखाय जोङो थाम-थिम खालामदों। जोंनियाव दिन्थिफुंसालियाव माखासे हाबाफारि जों लादों, जेरै बर'नि न'खर, बर'नि आगजुफोर। बेवहाय गासैबो रोखोमनि आगजु, बै समाव गोदोनि समाव बर'फ्रा जाय आगजुखौ बाहायनानै रायजो जानायनि थाखाय खामानि मावोमोन, खदाल रुवानिफ्राय जागायनानै, बेफोर गासैखौबो जों बेयाव दिन्थिनो नाजादों जेसेबां हायो। बेजों लोगोसे जोङो खाफाल गोनां होननानै जों बुंनानै लानांगोन। मानोना जोंनि नैबे दिन्थिफुंसालियाव बिनय दैमारि आरो कल्पना स्वर्गियारि जरासे जोंनियाव हाबाबो लाफैगोन, अरिजिनेल हाबा। बियो 30 जानुवारियाव जागोन, मोनाबिलि 7 रिंगायाव। जिहेतु 7 रिंगायाव हाबानि मोजां बुब्लि दं हिसाबै बे समाव जों खालामगोन। बिथांमोननि न'खर मोननैया अलरेडि कनफार्म खालामबाय, जोंजों गासिबो दंफायो, दाबो खामानि मावगासिनो दं। आरो बेवहाय जोंनि दिन्थिफुंसालियाव खामानि मावनो थाखाय जोंनि बे सानजारि नोगोर हालामनि गासै बर' गामिफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों। दिनैबो 2 गामिनि गासै रायजोफ्रा फैनानै, फ्राय 100से रायजोफ्रा फैनानै खामानि मावनानै थांबाय। दा बेजों लोगोसे जोंनि मेन गेटनि जा खामानि, बे खामानिखौ जोंनि जा डेक'रेटरफोर बिथांमोना सान हर मावगासिनो दं। दा बेयाव जागोन। बेजों लोगोसे जों दिन्थिफुंसालियाव माखासे हाबाफारि लादों, जेरै आइजोफोरनि माइ सौनाय बादायलायनाय, जियाव जायखिजाया जियाव आगर एरनाय बादायलायनाय, बिजिजों आगर एरनाय बादायलायनाय, बेबायदि जों लादों। उन्दैफोरनि थाखाय जोङो खन्थाइ आवरायनाय जों लादों, लोगोसे खन्थाइगिरि जथुमबो जों लादों। आरो बेजों लोगोसे सानजारि नोगोर ओनसोलाव बर'आ थाफैजेननाय समनिफ्राय दिनैसिम मा बिथिङाव बेसेबां जौगाखो, मायाव थालांखो, आरो बबेनिफ्राय फैजेननायमोन, माबोरै बेयाव रायजो जाफैखो, बिनि गासैबो डिटेल्स सावरायनो थाखाय जों माखासे मानसि जों लिंहरनो थाम-थिम खालामदों। दा बेयो जोंनि गेजेराव जागोन। आरोबाव जों माखासे हाबाफारि लादों, जिहेथु दानि गोदान मुगा, बे गोदान मुगाजों जोंनि आइजोफ्राबो खारफादों। आरो नोंथांमोना हयथ' मिथिगौ, जोंनि गोबां हाबा जानाय आइजोफ्राबो माने महर दिन्थिनाय जा बादायलायनायफोर, बे बादायलायनायफ्राव बर'फ्राबो गोबां बाहागो लासै, बेवहाय देरहासारबो जासै। दा बेनिखायनो जोंबो बेवहाय बेबायदि लादों। आरो बेयो जोंनिया BTCनि बायजोआव बा जोंनि BKWACनि सिङाव जेसेबां जिल्ला दङ, बे जिल्लानि जायखिजाया बर' आइजो जायफ्रा हाबा जानाय आरो 30 बोसोर बैसोनि, जोङो उन्दैखौ लायाखै, 30 बोसोर बैसोनिफ्राय लादों। 30 बोसोर बैसोनि जायफोर आइजोफोर दं, गासिबो बेयाव बाहागो लानो हागोन। बेवहाय जेबो बादा थानाय नङा। माइ सौनायावबो गासिबो लानो हागोन। बियो BTCनि बायजोआव, थारमाने खौसेथि बर' सुबुं आफादा जाय जिल्लाफ्राव दङ, बा BKWACआ जाय जिल्लाफ्राव दङ, बेखिनिखौ जों लादों। BTCनिखौ अबयसे जोङो दासिम सावरायनाय जायाखै।
जियाव आगर एरनायाबो बे एखे रोखोमै जागोन आरो खन्थाइगिरि जथुम जों बेखौ माखासे जोंनि ओनसोलनि स्पेसियेलि खन्थाइगिरि बिथांमोनखौ लिंहरनानै बेयाव लानो नागिरदों आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जाखांफुनाय जायफोर लाइमोनफोरा हारिमु थोंजोङै बुंनो थाङोबा साननैसो सिगां जानाय जा बागुरुम्बा दोहौ बे दोहौआव बाहागो लाहैनाय जोंनि गोबां मोसाखावरि गोबां जु दामग्रा जोंनि ओनसोलनिफ्राय थांदों बे सानजारि ओनसोलनिफ्राय धेमाजिनिफ्राय नोंथांमोना हयथ' मिथिगौ फ्राय 350सो मोसाखावरिफ्रा बेयाव बाहागो लाहैदोंमोन बे गासैखौबो जों बेयाव लिंहरनानै जों आरोबाव बागुरुम्बाखौ सोर साबसिन मोसानो हायो बेखौबो जों कम्पिटिसन लादों बागुरुम्बा मोसानाय कम्पिटिसन दा बेखौबो जों लासिनबावदों जाहाथे जोंनि बागुरुम्बाया जेरैबो सिनायजायो आरो बागुरुम्बानि जा मोसानायनि गुबै आदबफोर बे जाहाथे बेरखाङो बेखौ नोजोर बोनानै जों लाबाय थादों आरो बेखाय उन्दै उन्दै गथ'फ्रा जिहेथु फैनानै बेवहाय रंजानो नागिरगोन बेनिखायनो जों बिथांमोननि गेलेनायनिफ्राय लानानै माने सावगारि एरनायनिफ्राय लानानै बेबायदि जों हाबाफारि लादों दा जोंनियाव फ्राय थागथियारि जों जाबाय जोङो 29निफ्राय गासैखौबो जों बरायनो आखायाव लादों बे समाव नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो गासै रायजो राजाखौ जोंनि नैबे माने 12थि जा बोसोरसालि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेनियाव बाहागो लाफैनायजों लोगोसे जोंनि नैबे एगजिबिसनाव जोंनि एगजिबिसनखौ नायफैनो थाखाय जोङो बयखौबो नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो सानो गोजोन्थों। दा आंजों दङ बे एगजिबिसननि बा दिन्थिफुंसालिनि सासे सार बिनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन जे बेहाय मा हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जागोन बिनि माखासे बाथ्राखौ जों मिथिनानै लागोन सार बेहाय माखौ दिन्थिफुंनाय जागोन जोंहा आबुं बर' न'खरनि बे हाबाफारिखौ बेवहाय दिन्थिफुंनाय जागोन दा बेनिनो हाबाफारिखौ जोङो ओरैहाय बुंनो थाङोब्ला जोङो न' बिमा न'मा न' आरो बिनिफ्राय ओरैहाय सानजा थाङोब्ला बाथौसालि जाबाय आरो बिथिंजा जोंनि बाख्रि माइनि बाख्रि ओरै नैबे खाथियावनो बाथौ खाथियाव थानाय बै बिबार बारि बेयाव जोङो दुब्रि हाग्रा ओमफ्राय जायथ्रासि ओमफ्राय थुलुंसि बेखौ जोंनो फुजायाव नांखागौ हिसाबै जोङो इयावनो जायगायावनो मोननाय बायदियै बेखौ लानो थाखाय नाजानाय जाबाय आरो ओथिंहा सानजाथिं जोङो मैगं थिलि फुख्रि माइ आबाद थिलि बेखौ मोनजोबसिगोन ओमफ्राय बेरै फैयोब्ला जोंहा दाउ गन्द्रा मोनगोन बेहाय दाउ गन्द्रा मोनगोन दाउ गन्द्रानिफ्राय बेवहाय एम्फौ जालिनि न' मोनगोन एम्फौ फिसियो जोङो बर'फोरा गतिके एम्फौनि न'खौ मोनगोन ओमफ्राय बेयो जोंनि हिसानसालि जोङो दायै लुयै जोङो माबा खालामनाय जोंनि हिसानसालि नैबे बे जाबाय जिरायसालि बे जिरायसालिखौ मोनगोन आरो बेनिफ्राय बेवहाय जोंहा माइ सौनानै जाग्रा माबाखौ मोनगोन दिंखिखौ मोनसिगोन ओमफ्राय बेवहाय दिंखिजों लोगोसेनो माइ सौनायाव उवाला थासिगोन बेनिफ्राय जोङो बे हाबलांनायनि उनाव बैथिंजा जोंहा मोनसे माबा दङ मोसौ गलि बे मोसौ गलिखौ जोङो थियारि खालामबाय ओमफ्राय बिथिंजा माइहुं दङ माइहुं आरो बेनिफ्राय ओइथिंजा लावसां दङ अमा गन्द्रा दङ आरो बेनिफ्राय नै बिथिंजा सौरा न' दङ बे सौरा न'आ जोंनि फिसाजोफोर थायो फिसालाफोर थायो आरो जुदि बिहामजो लाबोनाय जाबायबा सौरा न'आव थानाय जायो ओमफ्राय ओइथिंजा जोंना खिखरसालि दङ ओमफ्राय हासुसालि दङ दुगैसालि दङ दैखर दङ बेखिनि हाबाफारिया दङ आरो बेनिफ्राय गोनांदि जोंहा 30 जानुवारि खालि जोंहा बेवहाय मोनसे गोथार जुलिनि हाबाफारि लानाय जादों बे जासिगोन बियो मोनाबिलिनि 7 रिंगायाव जागोन बे हाबाफारियाव गोबां जायगानिफ्रायबो फैनाय जागोन मा बुंगोन बेथ' नायफैगोन बेहाय नायफैबा बेवहाय आबुं न'खर बर'फोरनि आबुं न'खर होननानै बुंनाय जादों दा बे बुंनायाव जोङो गोदो जुगाव जोंनि बर' आबै आबौफ्रा जेरैबायदि न' लुनानै थासारि खालामनानै रायजो खुंदोंमोन बा जाबोनायनि जोंहा मोनसे राव दङ बे साहा न'मा न' आरो ओमफ्राय सानजा बाख्रि आरो सोनाबहा सौरा न' ओमफ्राय खोलाहा जोंनि दिंखिसालि हिसानसालि आरो जिरायसालि बेखिनिया थायो आरो माइहुं न'खरा माबायाव जों आबादारि हिसाबै माइहुङा थायो जोंनाव आरो ओमफ्राय गलियाव जोंनिया माबा हिसाबै मोसौ गारि थायो नांगोल जुंगाल थायो बायदिसिना माबाफ्रा थायो दा बेवहाय जायफोरा नायनो फैगोन बेवहाय जोङो आरोबाव
दा समनिख्रुइ आरो बांसिन समायना रमायना जागोन बे साजायजोबनो हायाखैनो आरो माखासे सम दंबावो बे समजों गोरोबनानै जों बे हाबाफारिखौ मावफुंगोन आरो लोगोसे बेवहाय नायनो फैनाय मानसि बिथांमोना जथेस्थ' मोजां मोनगोन नायनानै एबा गावनि माबाखौ आबुं न'खर दा बुंनो थांनो नाङैब्ला सिगांनि बोराय बुरैया न'खौ लुनानै जेरैबायदि थादोंमोन दानि जुगाव बे माबाफोरा नुनो मोनलिया दिनै गथ' गथायफ्रा बेखौ मिथियानो न'नि मुंखौबो मिथिस'वा आरो मा दङ बेवहाय मिथिस'वा बेखायनो जों सम्पुर्ण भाबै जिमानखिनि मिथिगौ बा जोङो जेसेबांखिनि गोसोआव दङ आरो ओमफ्राय सोरबाफोर जुदि उमुक थुमुकआ थालांदों जानांगौ बिदि होनोब्ला जों बेखौ जों नोंथांमोननि परामर्स लानानै जाफुंसार होगोन गोजोन्थों। थेंक इउ।